चलो चलो Hey guys. Hey guys, Welcome to our channel, Maa Braa. I'm Bhandar, Aruang, this is Bosumtari. and today is the first episode of Gyann Bhandar. Welcome to our channel once again. Okay guys, जानो हागौ नोंसोरोथ' सोरगो आरो नोरोगनि सल'बाथा खोनासंखादोंआनो। But दिनै जोङो नोंसोरनि समायाव नोरोगनि सोदोब रिंसारगोन। Seriously? Seriously? Seriously मा? दे बिदिबालाय। So, जोबथासिम नायथाबबाय था। Okay. So, नोंसोर बेनि केपासिटी आरो पावारखौ मिथिगौ ना? Okay. So, तुर्कमेनिस्ताननि सभियेट साइन्टिस्टफोरा मोनसे गेसनि भान्डार नागिरनानै मोनदोंमोन आरो साइन्टिस्टफोरनि बादिबा बे गेसनि भान्डाराव मिथेन गेसनि जौखोन्दोआ जोबोद बारामोन। So, for your kind information, methane गेसआ जोंनि थाखाय बिराद बिस गोसा। आरो बे गेसनि गोसारनायखौ स्टप खालामनो थाखाय साइन्टिस्टफोरा मा खालामदों नोंसोर मिथिगौ ना? अर सावना होदों बे भान्डार आरो नोंसोर मिथिगौ ना बे अरा दिनैसिम जोंगासिनो दं। बे जाथाया बे घटनाया 1971 आव जादोंमोन आरो दिनैसिम बे अरा जोंगासिनो दं। Wow, interesting man. Yes. Woi, बिसो मा? Woi, फैया मानो नोङो भिडिअ जागासिनो दं बेयाव। एसे खामानि थांनांगौ। आरे जों सानैजों खालामनांगौ रा। आरे नों हारसिं हाखायोना। आरे खालामा मानो मा फालतु नोङो। बेखौ खालामना नेक्स्टआव फैगोन दे नों खालामदों बेखौ आं। But okay guys, coming to the point. Smoking hills. Yes, smoking hills. Smoking hills नि नोंसोर मालाबा नाम खोनादों ना? मुं खोनानो मोनदों? Okay, आं खोन्थागासिनो दं। इंलेन्डनिफ्राय मोनसे हानजाया आर्कटिक ओशनाव स्टाडि खालामनो थांदोंमोन। आर्कटिक ओशननि बागै मिथिनो थाखाय आर्कटिक ओशनाव थांदोंमोन रिसार्च खालामनो। 5 बोसोर जालांबाय बिसोर फैफिनाखै। दा मा खालामनो? बेनिखायनो 5 बोसोर उनाव बिसोर थांनायनि 5 बोसोर उनाव आरो मोनसे हानजा आर्कटिक ओशनाव थिनहरनाय जादोंमोन बिसोरखौ नागिरनानै लाबोनो थाखाय। बिसोर थांगासिनो दं। लास्टआव बिसोर नुनो मोनदों बै गोजानाव उखुन्दै ओंखारगासिनो दं। Yes, उखुन्दै ओंखारगासिनो दं आरो बिसोर सानदों बिसोर नागिरना मोनबाय बे हानजाखौ आरो बै उखुन्दैनि खाथियाव थाङो बिसोर। जेब्ला बिसोरो बै उखुन्दैनि खाथियाव मोनफैयो होनबा बिसोरो नुनो मोनो बेयाव रावबो गैया। मोनसे हाजो दंमोन। बै हाजोनिफ्राय उखुन्दै ओंखारगासिनो दं। मारै बे हाजोनिफ्राय उखुन्दै ओंखारगासिनो दं? एक्चुअली बे हाजोनि अन्थाइफोराव सालफ्यूरिक एसिड एन्ड रासायनारि एसिडारि मुवाफोरा गोबां दंमोन। स' बेनिखायनो बे हाजोनिफ्राय उखुन्दै ओंखारगासिनो थायो। बे हाजोनिफ्राय उखुन्दै मालानिफ्राय ओंखारगासिनो दं बेखौ रावबो मिथिया। नाथाय बे खोथाखौ मिथिनाय जादोंमोन 1850 आव। बे जाथायनि थाखाय बे घटनानि थाखाय जों मिथिगौ आरो उखुन्दै ओंखारगासिनो दं बे हाजोनिफ्राय। बेनिखायनो
बे हाजोनि मुंखौ स्मोकिं हिल्स मुं दोननाय जादों। यस, बेनिखायनो बेनि मुङा स्मोकिं हिल्स। Okay guys, finally समाव सफैबाय जे जों बुंनाय मथे नोंसोरखौ नोरोगनि सोदोब रिंसारहोनो नागिरनाया। So गासिबो गावबा गावनि इयारफनखौ सोना लादो बा थुना लादो आरो नोरोगनि सोदोबखौ जों खोनासंदिनिसै। So let's begin. Finally, नोंसोर सोदोबखौ खोनानो मोनबाय। A lot of confusion, right? Yes, नंगौ, आं मिथिगौ। So, coming to the point, साइबेरियायाव 80s नि समाव जिअलजिस्टफोरा ड्रिलिं खालामबाय थादोंमोन, हाखौ खुरबाय थादोंमोन आरो ड्रिलिं खालामै बिसोरो बे मेसिना हानि ओरैबायदि सिङाव ओरैबायदि गोथौआव हाबलांदोंमोन। It's like 14 point something मामोन? It's like 14.1. 14.1 miles गोथौआव हाबलांदोंमोन बे मेसिना। बेनिफ्राय साइन्टिस्टफोरा बेयाव मा दं बे सिङाव, टेम्पारेचारा मा खोनानो मोनो बेफोरखौ मिथिनो थाखाय मोनसे गेजेट सिङाव सोना होदोंमोन आरो बे गेजेटनिफ्राय जों मिथिनो मोनदों, साइन्टिस्टफोरा मिथिनो मोनदों बेनि टेम्पारेचारा 1100 डिग्री सेल्सियास, 1000 डिग्री सेल्सियास। It's too much, you know. Just imagine बेसेबां जानो हागौ बेयो। आरो बेयावनो बे सोदोबा ओंखारदोंमोन। दा नोंसोर जे खोनादोंमोन, साइन्टिस्टफोरा आरो मानसिफोरा बुंदों बे सोदोबा नोरोगनि सोदोब। मानोना जों अलवेज मिथियो जे नोरोगनि खोथा बुंबा जों सिङाव दं, हानि सिङाव दं होननानै जों सानोना नोरोग होनना। साननो लाखायोना गासैबो। Yes, exactly. बेनिखायनो बे साउन्डखौ नोरोगनि सोदोब होननानै मानसिफोरा होनो। So दा नोंसोरनि सायाव नोंसोर मा सानो, बे नोरोगनि सोदोब ना माबा रिएक्शन ना सिंनि माबा जाबाय थायो, जों मिथिया। बे खोथाखौ नोंसोरनि सायाव नोंसोर मिथिगौ कमेन्टआव हो। So बहुत नोरोग होनबाय थादोलाय, नोरोगा माबादिबा नायनो मोनबा थानो नामा? मा खालामदों? अरे जाम्बा, आंनियाव इनफिनिटि स्टोन दङब्रा। नों जेराव थांनो गोसो ना बेयावनो थिनहरनो हायो आं। एनिनो सेकेन्ड ब्रा। फाइदा फंबाय थानाङा जागोन। अरे नों बिसेस खालामारा। दा नों थिनहरना नोंबो नायबाय था नोङो। हाया। नै। Bisa. Oke. Bisa. Salah, जाम्बाखौ थिनहरमारबाय आं। मालाबाबो लाबोफिनला आं बेखौ। Thank you guys. जोबथासिम नांथाबबाय थानायखाय। So दा अन्नानै please do subscribe our channel आरो notification bellखौबो on खालामना दोन। जाहाथे जोङो next time गोदान भिडिअ बाथाय you be the first one. Yes, you be the first one to receive the notification. So stay tuned and keep supporting us. Love you all.